हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे बोसोरनि DiD लिटिल मास्टार्स सीजन 5 नि बादायारि बिथां बर'नि सासे आगोमा नबजित नार्जारीनि भट रिजाल्टआ मा जाखो, बिथाङा जेनखो ना देरहाखो, लोगोफोर गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, नबजित नार्जारीनो गोबां रायजो राजाफ्रानो भट हरदों, नाथाय रिजाल्टखौ गोबाङानो मोनथि मोनाखै, लोगोसे गोबाङानो नेनानै दं। लोगोफोर, बिथां नबजित नार्जारीया गिबि खेबनि थाखाय देरहानो हाबाय। अफिसियेलि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों खिन्थाहरदों जे मोनसे पस्टनि गेजेरजों, आरो लोगोसेनो बुंहरबावदों नेक्स्ट हाप्तायावबो थिग बेफोरबायदिनो नैथि भट जानो थांगासिनो दं होननानै आरोबाव गासै रायजो राजाफोरखौ बे बारावबो देरहाहोनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। जानो हागौ बे बाराव फाइनाल जागोन। लोगोफोर, बे बारावबो जों गासैबो रायजो राजाफ्रानो गिबि खेबनि बादि गाजा गोमजायै बिथां नबजित नार्जारीखौ देरहा होबावनांगोन, अब्लासो बिथाङा बिथांनि थांखियाव सहैनो हागोन। लोगोफोर, बे हाप्तायावबो भट होनो थाखाय थियारि जाखादो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथि मोनबाय। अन्नानै नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। गोजोन्थों।